फैखायालै रावबो, बिराद गोबाव जाबायमोन ना। लाइभ फैबाय दिनै, लाइभ फैबाय। माया न' फैदों? नटिफिकेसन थांदों नामा नोंनाव दिनै? हा? थांदों नामा होनदां? नटिफिकेसन फैदोंथ' आरो। ए दाना थांग्रा जाबाय खोमादां होनबा, मानसिफ्रा नायाखै बुस्थुआ एसे गोबाव जाबायमोन ना नै लाइभ होयैया। वास टाइमाबो नै कमप्लिट जाथारसिगोन, बारा दिन गैला। बेलाय मानो देखायहरलाय नायनि। आयु गाजा नुगोन आंखौ। ओमफ्राय आं खमायनानै माथो बन्द' जाना दं। हो? लाइक मारना होब्रा खेनसे मा। बोरै नुवानो माथो लाइभ फैदों। लाइक होना हो खेनसे। माथो सोर सोर लाइभआलाय? नायदों लाइक होना हो, मिथिबाय? वास टाइम जाथारसिगोन, जेसेबां हायो इसेबां भिडिअखौ शेयार खालामनो नाजा। वास टाइमा माने 4000 कमप्लिट जाथारसिगोन, बारा दिन गैला माने। बोरै माथो खालामजायाबो, कमेन्ट खालामजाया माथो। ए कमेन्टखौ माबा खालामना दोनबाय आं, मा खालामखो गैया जाया। आंना चेनेल गैयाना। बर्थमान दायो माने आं त्रिपुराव दंफैयो, माने दायो एसे बेरायफैदों माने त्रिपुराव, त्रिपुरा स्टेसनाव माने बेरायफैदों एसे। आसामनिफ्राय माने मानसि फैगोन, बिसोरखौ माने पिकआप खालामनो फैदों, माने एसे लांनो फैदों आरो ना। वास टाइम कमप्लिट जाथारसिगोन, नोंथांमोना भिडिअखौ बेसेबां हायो एसेबां शेयार खालामदो। 4000 कमप्लिट जानो एसेल' नांथारसिगौ, बारा दिन गैला माने। ओरै नै गोमखावगासिनो दं मालामनि। ओमफ्राय पुलिस फैयोलै बे जायगायाव। दाख्लैहाय थांगौ थिमिनि थाखायनो 2000 होनांलायबाय दाखालि। बेंगलराव थांग्रा ट्रेन सोंदों, मिथिया होनना बुंबायलां। ओइ पुलिस फैगौलै खेला हनै। टिकेटआ जोंना केन्सेल माबा जाखायाखै दा? प्लेटफर्म टिकेट दानलायनांगौ माने बेयाव। दासो एक घन्टा थांदों। एक घन्टा थांबाय माथो, रावबो गैथारा दाबो। लाइकआनो सासेल' फैथारदों माथो, बोरै जाखो? आंनिसोबा डिसप्लेया गोदान नालाय आंना। आं माबाखौ बन्द' खालामफ्लांदों र'। Voice record. माबा माबि लुगैलायबायलै। माया थांनो? बेरायबाय थानो बाबायसो। दखान थांनो? दा दखान थांबा आरो बायदिसिना जानो लुबैलायगोन ना। साहा लोंनो लुगैयोलै आंहा। लाइभ नामा? बखिनायखौ खोनादों दा माबायदि बखिदों? जों मा जायगायाव दंफैयो? आंलाय साफायनोसो नायनोसै सानबाय दंमोन। मा जायगायाव दं खोनादों ना रायजोफोर? जों माने थाइलेण्डआवसो दंफैयो दा एसे। दा आसामनिफ्राय मानसि फैगोन, जों माने नेफैगासिनो दं आरो। कमेन्ट हरजाया आंबा बन्द' खालामदों कमेन्टखौ। जानला मोनला हरलाबायोना सोरबा सोरबा। आंनि वाट्स मोनखाबाय माथो, टाइमबो मोनखाबाय जोंलाय। टाइमा खैथा जाखो? 10था जाबाय दायो, 10:40 जासिगोन। टाइम मिथियाबा खोन्थाहरनो। सोर सोर टाइम मिथियाबा खिन्थाहरनाय जाबाय आरो ना। भिडिअखौ सोर सोर नायदों एसे शेयार खालामना होबानो जाबाय। एसे पिक्सार लगायब्रा पिक्सार एफेक्ट। जों नै दा मा जायगायाव दं? नै त्रिपुराव दङ जोङो, त्रिपुराव। तिरुमालाय। आरो बिनिफ्राय मोजां मोजां जायगा देखायबावगोन आङो। साननैसोनि उनाव थाबैनो लोगो मोनगोन माने। भिडिअखौ जाय जाय नायदों माने शेयार खालामनानैल' होदो माने। जाथ'बाय। दैनाव।